गाइस स्वागत करते हैं आप सबको मेरे बिंदास और चकास चैनल में सुकास को चलना था सो गुड मॉर्निंग एवरीवन ओमफ्राय जों दायो नै हबायाव थांनो नागिरदों आरो बोराय बुरै गारि नेबाय थादों दिनैसो थांगोन मैया थांनायमोन मोनाव सहैदों खिन्थु ब्लग हेड लानो मोनासै दिनैनिफ्राय ब्लग लानोसै आरो नै सासेया दासो दुगैखांनानै जों दायो नै थांनोसै हबायावहा दिनै सुनिबार बेलासे जहैसिगोन मोनाखौ जनोसै गाबोन फुल जनोसै ओमफ्राय माने आंहाबो टाइम गैया मैया सानसे गुवाहाटीयावनो ओमफ्राय मैया मोनावसो सफैदों मोनाव आरो डाइरेक्ट हबाव थांबाय ओमफ्राय नै दायो थांबाय थानोसै नायलांबाय था हबाखौ देखायगासिनो नोंथांमोननो नै दायो थांगासिनो जोङो सबायाव बेलासिसो थांगोन आरो दिनै नै पुरा नै जों दायो पेन्डेलाव सफैबाय जलायसोदो नै सासे आरो प्यार में डुबा बेलखौ नायनोबालाय हिस्ट्रि खाना लादो नै माबायदि मानसि जबायनो बेलानो दानखांग्रानियानो सासे आरो दानखांग्रा गेरजा जोब्बाय आरो बेलासिनि गेरजाया जों बेलासि जाजोबनानै मोनफैदो ओमफ्राय दायो थांसै जों दायो रेस्टुरेन्टआव थांनो नागिरदों आरोना बेरायनो थाखाय जानो थांनो नामाय रेस्टुरेन्टआव मा मोनजागोनथाय नै दायो एसे गोजान जायो थाबायलांसै ससे पेन्डेल हबाया बेनो आरो सुनिबारनि नुथाय बियो एसे भिर जाबाय मानसिफोरा बे जाबाय गिर्जा ओमफ्राय जों दायो रेस्टुरेन्टआव थांबाय थानोसै नै गेटआव थांग्रोगोन होनदो नायग्रोनोसै नालाय सोरखौ लोगो मोनदो हामा गासैयावबोलै आरो बिथिं नै माबायदि खबरफोरा थिगानो फुरा नै हबायाव दंखायखाय बिसोरो फटक आं माबासो लादो भिडिअ र' लागोन आरो नै गामिनि सिख्लाफोरथिं मा होनो नै नुदो आइटेमफोरा भेज फ्राइड राइस 60 एग फ्राइड राइस चिकेन फ्राइड राइस ओमफ्राय नै जों दायो लाबाय आरो दानबाय टिकेट जोङो जानोसै नै क्लियारिसा होनदों जागोन दा दायो रेस्टुरेन्ट हाबना मायदि जों रेस्टुरेन्ट नै जों दायो रेस्टुरेन्ट हाबबाय आरो ना ओरैबायदि फुलखा नै पुरा अर्डारानो अर्डार नुदोंना पुरा रेस्टुरेन्टआनो होथिगोन जाहैसै नै पुरा जों माबा जानोसै नुदो नै सिख्लाबो दोङो नायलाय जि जादु उर्मिलाया नायलाय आरो बेबो जि जादो नायलाय नार्स बायदिफोरा क'क्राझारनि नार्सफोर बिसोरो क'क्राझारनि नार्सफोर नायलाय नै जि जादो नुवाखै मा बियो पक'रा बर'आव मा होनो दाउनि पक'रिनो नुवाखै जादो फाइनेलि रल जाबाय थादो बिसोर आरो क्लेरिसा मा जादो क्लेरिसा मा जादो नै रल आरो बिथिं नै जों चाव मोनसे अर्डार होनाय मा जाखायो रायजोफोराव मा होननाय मा जानो नेदो नोङो अमा जानो बेनोथ' आरो भिरस्रा नै रायजोफोर जों दायो बेदर हांनाय जादो नै नैथिं जों जानोसै आरो ना नै बेदर हांनाय पुरा अमा हांनाय दाउ हांनाय जि जादो बेथिंबो जादो सिख्लायाबो जादो नुवाखै नै दायो गिर्जा जासिगोन आरो ओरैबायदि मानसिफोरानो जोबाखै ओमफ्राय हटेलफोराबो भर्ति गोजा कफिफोरखौबो मोनाखै ओमफ्राय केलिसा केटावदो केलिसा केला अमा खि आं फोरोङाखै दायो गिर्जा जासिगोन आरो गिर्जायाव हांनो सैटार लायनोसै ओमफ्राय जोंबो गिर्जायाव फैनोसै नै सोर सानदो दुस्थु खालामदो दुस्थु खालामसोदो नै बिराद दुस्थु बिसोरो दुस्थु नङा होन जों मोजांसो नोङो गोमाबा मा नाम खिथागोन नाय Tom
Mama nama Kitom. Mama nama mana? Manam nak kita kena? Kemabala? Mama namku mana bukan delai? Aicha bukan nak bukan deh. Ada ayung deng lagi hamba mana? Ayung nama? Manam. Manam. Manaman? Nam kita deh. Tiku nak kita nah deh. Ban lang pai bejung deh. Ayung tiku nama. Ada ayung tiku lah deh. Jeng dari mana tanggan? Oh, sini lagi mah. Bisa sini. Volunteer pernah nala. Bar ke sepuluh lah jadi. Magir tahu saya kan dah ini. Bar ke sepuluh lah sebenarnya. Ini kebab. Bekau sana langsung kan. Daya gir tahu sih maksudnya aram daya. Lain makai. Pindah sih salu. Lain makai. Sepuluh baik. Nih leader volunteer pernah pada. Kemana baik gir tahu susah kan nih. Nih lebih besar kan. Ibu zagan. Ibu zagan nih bisa salu berapa. Kotor berapa salu nih. Daun habis nasi sih nara es. No apa kok karena kurang lagi dia. Nih naring bareng. Nih hari sisa dengar. Nih, nih dah. Serang yau. Ang pun kapan jadi nih lama ha. Hari sini hello guys mendengar nih dolar dengar sase. Dolar aku belum deh. Nih, jangan menani jangan lahar pahar. Mana yang oma bedor? Angsi berjalan. Mana yang oma bedor? Onlaku berjalan. Boiler berjalan, lokal berjalan. Ibu jangannya hanya bising. Nih, random nih para lagau. Menani. Are biar mah fooding department ni manager na test kamnya bikin kaya. Kita udah sungkrew expert. Nang nana kela sungkrew nang nana ke? Nang nana ke? Nang bay. Assistant nana beta deh. Udah. Menani jangan ini nih. Udah. Zoom dah gerzo habsiar na nih. Dah presentation jangan nama dia Zion Bible College nih. Gerzo habsiar. Beza by front nih decoration. Udah. Nih. Dah jawab gate nih back side. Yang dah biar hab nasi. Presentation nih sih. Udah. Nih full. Nih cuma presentation jadi ada live itu kemana aja tuh. Udah. Isra nokrang arah prithibiku serjibai, arah biang tanai kasih kubu Isra serjibai, arah biang kamu serjibai kuburan, mani mujang nubi, nathai, mansi onkai, Yesus serjibai mansang besar nokrang. Dan जाबाय उरुबा गिदिर उरु nih dah oंखाम जानोसै माने मुनि दो अमादो जाया माने nih pura oंखाम जाबाय जोंनि पेनेलनिया सानै मेनेजारखौ लोगो मोनदो माबा फिस्रिनाय नै आरो नै एसिस्टेन्टआ माबा फिसिदो ख्र' ख्र' जों दायो पेन्डेलनिफ्राय थांसै आरो गाबोन फैबावगोन दे गाबोन लोगो मोनगोन नै आरो नै मालिकआ बेनो जिसिबि मालिकनि माबा ठिकादारनि गारिया नै बियो नै बिस्रा गारि जेराव मेराव नुयो नै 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 नायलाय मा खालामदो नायलाय ओइ मा बिदि हा नै रायजोफोर सिनायना नै भेसपा माने नै जों दायो थांसै दै नै बिस्रा भलन्टियार थिनहरगासिनो र'
गुड मर्निं ओमफ्राय नै सोरांलायबाय दिनै सानडे दिनैबो सबायाव थांनो थाखाय जों रेडि जाबाय आरो नै मालाय गोदान गोदान गानजोब्बाय नै सिख्ला गोरलै नै फिसाफोरा नै ओमफ्राय नै जों दायो सबायाव थांनो सासे बिफाया नै आर'नाइ लाबायलै नेबाय थादों गारिया सफैयाखै आरो ना नै इन्जिना जों दायो नै थांनो नामायदो थांसै सबायाव लोगो मोनगोन गासिखौबो दायो गेरेजाव थांबाय थादों जोङो नै फुंनि गेरेजाव ओइ दे नै दिनै देवबार ना मानसिफोरा गेरेजाव हाबजोब्बाय बाहाय भिर जासाबदों आरो दा उनावथ' बिराद जागोन Ruled by the Jewish Council, and today Jewish the Jewish ruling council was comprised of 70 rulers. रायजोफोर ओरैबायदि गरम आरो ना फुंनिफ्राय जों पेनेलाव हायग्राय ओरैबायदि हाद्रि जागोन होननानै दायो ओंखाम जानोसै बे बोग्रि जादो नुदो खिन्थु बे बेयाव फानाखै आरो जों मियान बाजाराव बायखानायमोन नै फ्लरिना दे ओमफ्राय जोंनिया खाम जाबाय नै रायजोफोर दिदोम मा बेदर जादो दाउ बाबाया खाम जाबाय थादो दो भिरार जोंनियाव दिनै माने ज'नो जागाखौनो मोनाखै ना नै बेदर गैयाबानो खाम जाया बिसोरो कफि लोंहोगोन आंखो दा आंखो लोंहोगोन नो कफि जादो मा बेदर जादो अमा दा रानग्राया नुवाखै ओंखाम जागासिनो मा बेदर जाखो दाउ बेदरलै बेसेबांथ' अमा जाबाय थानो दाउ मानसियानो अमा बायदि जालायलांसिगोन नङाबा रजि मोनबायानो मोनाखै रजि नायनाया ओंखाम जाखांबाय नै जों जाखांबाय दायो गेजेराव थांना नायदो आरो ओमफ्राय बाखिफोरा उन्दुलागासिनो पुरा गलि जब आरो इथि बाच्चा गें दङ बाच्चा गें गथ'फोरनि नुदो थैदान गोजा नै सासेया जि उन्दुफिनबायलै नालाय जोंबो मोगासिनो नुबाय खबर बाहायनाया खाम जाखांना उन्दुबाय ओरैनो उन्दुग्लांबाय हामा उन्दुबाय जोङो दासो ड्रेस गानलायसोदो नै रेस्टुरेन्टआव नै सासेया आरो हामा उन्दुलांबाय आरो ना ओरैबायदि मेंखानायमोन Once again, thank you to our फोरबोखौ बाख्नायदो मानोना गाहाम आरो बिनि अनखांनाया अनजिमा गैया बे समाव जों सेथियावनो जोंनि गोथां फोरबो आफा इसोरखौ जोङो मान होनो नांगोन आरो जों बेनो जोंनि गोजोननाय आरो हामलायनायखौ बे फोरबो जिसु ख्रीष्टनो जोङो होनो नांगोन